Safa-safa scrubber setelah safa-safa gथ'फोर लोगो मोनगोन लोगोफोर दा नायलांबाय थादो। Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि ब्लगिंआ जादों माने आं मोनसे जायगायावहाय थांगोन आरोना दिनैहाय बालाबारि होननाय मोनसे गामियावहाय। गामि माने मोनसे बियो आबसुनि अफिस दं आरोना बेवहाय, ओमफ्राय बेयावहाय जोंनि सेन्ट्रेलनि थेलामारा मिथिंनि माने NCC फोरोंदों आरोना भलन्टियारनि थाखाय मावसोम हान्जा। ओमफ्राय बेखौहाय जोङो इनचार्जआव गोलैदों नालाय, ओमफ्राय बिनि थाखायनो जों माने बेयावहाय दैदेननांदों आरोना। जों माने ओरैनो बिदिनो फोरोंदों माने गथ'फोरखौहाय। दा बेयावनो आं थांदों आरोना, दिनै लेट जाबाय आरो आंहा। बहुद खस्थ' आरोना लोगोफोर, भलन्टियारनि थाखाय सोलोंनाय आरो फोरोंनायफ्रा बिराद खस्थ'। माने रोङैखौबो रोंहोथारनांगौ जायो नालाय, बेनिखायनो बिराद खस्थ' मोनो आरोना। बे रोंद्राय दंथारो आरो गथ' माने थाफेरा नालाय बेबायदिनो, ओंखायनो माने खस्थ' मोनो आरोखि। दायो आं साइकेलजों थांगासिनो, बिराद गोजान जायो जोंनिफ्राय। ओमफ्राय हारसिंसो, गामिनिफ्राय रावबो गैया आरोना। ओमफ्राय माखासे लोगोफ्रा थांगासिनो। नै बेटाफोर साला बहा खारथिंलाबायदों हनै साला फैसाफ्रा थाखाफ्रा। भिडिअखौ आं दिनैहाय एकदम क्लियारै लागोन, मानो होनोब्ला बेलेगखौबाबो हमनो होगोन आरोना आं केमेराखौहाय। नोंथांमोना भिडिअखौ क्लिप खालामालासे नायलांबाय था। जेरैखि जाया बरिंब्लाबो आंनि ब्लगिंआ एसेबाबो बरिं जायै बायदि मोन्दों आङो गावनो गाव, माने बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय, ओंखायनो माने बरिं मोनो आरोना मानसिफ्रा। गोसो गोनांफ्रा नायदो, गोसो गैयैफ्रा थादो, माथो खालामनो, जेबो नङा। स' लोगोफोर, नै दायो आं माने बालाबारि जोंनि बाथौ आश्रम फरायसालि मोनफैबाय आरोना। बेनो जोंना हाग्रा दुमजोबथारबाय। फाइनालि गाइस, आं दायो माने नैबे जोंनि बालाबारि NCC माने फिल्डआव मोनफैबाय आरोना दायो। ओमफ्रायो बिथिंहाय टाउन माबा जागासिनो NCCनि, नै ओरै जागासिनो, बिथिंबो जागासिनो आरोना। ओमफ्राय आं दायो खामानि होथ'वाखै। ओमफ्राय दा बेवहाय जागासिनो आरोना माखासे, बिथिंबो बयसफोरनि गार्लसफोरनि गासिबो जागासिनो। ओमफ्राय फुरा जाजोबाखै आरोना, अलरेडि जाजोबाखै। ओमफ्राय दायो फार्स्ट टाइमसो नालाय, ओंखायनो फुरा माबा जायाखै आरोना। आं दा काउन्ट होनाय आरोना लोगोफोर। नाङा होनांसिगोन बेखौ। खार स्पिड खार, स्पिड खार। स' लोगोफोर, दायो मोनाहांबाय। ओमफ्राय जों 11:30आवनो बन्द' खालामनाय जायो नालाय, ओंखायनो दायो माने स्टप खालामसिगोन आरोना। गाबोन नेक्स्ट जाफिनगोन। ओमफ्राय दिनैहाय बेखिनियानो जाथ'सिगोन आरोना। आं माखासे माबाखौ लानाय जायासै आरोना। ओमफ्राय ओरैनो एसे खिन्थाथोंसै आङो, जाजोबाखै अब्लाबो माने खोन्थानोसै आरोना गाइस। जास्ट नायलांदो, ओमफ्राय दोनथ'नोसै आरोना भिडिअखौ। जास्ट खिन्थिनोसै ओरैनो एसे, मानो होनोब्ला गोजान गोजाननि मानसिफोर दं नालाय, गथ'फोर दं, बिसोरखौ थाब हगारनांगौ जायो। बेनिखायनो माने हगारनोसै आरोना, एसेबां गोबाव खालामा। ओमफ्राय चल ओए एक्शन लाइट चल मार जाखो लावं लुबं
Lagaw. Dab. Lwgwfwr nih, hai. Selfie fैगासिनो आरोना.